खुलुमबाय आंनि मुङा फिनुस नार्जारी एनबि क्रिएशन इउट्यूब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायबाय। दिनै जों जोबोद गोनां टपिक भिडिअ लानानै फैदों। नोंथांमोना बे भिडिअनि दारै जोंनि बे मोजां मोनसे टपिक भिडिअ लानानै फैदों। नोंथाङा बे भिडिअखौ नायलांबानो जाबाय। आथिखालाव जोंनि बर' लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा लेखा रोंनानैबो गभर्नमेन्ट साख्रिखौल' आसा खालामनानै ओरैनो लाङा दिङा थानानै थायो। लेखा रोंनाय मिन्स जोङो मोनसे गोबां बिजनेस एबा माखासे जों बेफार फालांगिफोर मावनो गासैबो एक्सपार्ट जानांगोन। नाथाय जोङो बिनि अनगायैबो माखासे बेफार फालांगि माने बिजनेस खालामनानैबो जोङो थांनानै थानो हायो। बेफोरनि गेजेराव जेरै अमा फार्म, दाउ फार्म, बोरमा फार्म, ना फिसिनानै नङाब्ला बिदिनो आबादफोर मावनानैब्लाबो जोङो रां खामायनो जों हायो। बिनि गेजेराव चिरां डिस्ट्रिक्टनि आन्डाराव थानाय गुरुबासा लावरिबारि गामिनि LLB डिग्री लानायनिब्लाबो बिथाङा माखासे दाउ फार्म जेरै क्वेल चाइनिज क्वेल बार्ड फार्म बिथाङा खालामगासिनो दङ। जोङो बिथांजों दायो बे दाउ फार्मनि सोमोन्दै बिथाङा माबोरै खालामदों आरो बिथाङा गावनि बे मावनायजों मा दिन्थिनो सानदों आरो मा इनकाम खालामदों बेखौ जोङो बिथांनिफ्राय जोङो मिथिनानै लागोन। जोङो दायो बिथांजों सावरायनो थांगासिनो दङ। खुलुमबाय, बेलासिनि गोजोननाय बयनोबो होबाय। बे समाव आङो नैबे थमाश बसुमतारी फार्माव दङ। फै जोङो नायलाङि आरो बिनि सोमोन्दै जोङो मिथिनो लानि। आंनि मुङा थमाश बसुमतारी। ओमफ्राय आं कारेन्टलिहाय BA LLB कमप्लिट खालामनानैहाय न'आव थाफैथ'दों आरो ओमफ्राय रिजाल्टखौबो मोनबाय जोङो। बाट आं नुदों जि जोंनि जायगायावहाय माने मोनसे एमप्लयमेन्ट जेनेरेट खालामनो थाखाय जोंनि इयुथ्सफोरखौ माबा मोनसे माने इन्सपिरेसन नांगौ आरो ना जोंनि इयुथ्सफोरनि थाखाय। दा नाथाय बे इन्सपिरेसनखौ मोनग्रोनो थाखाय मोनसे एग्जाम्पल मोनसे सेट खालामग्रोनांगौ। दा बे एग्जाम्पलखौ सेट खालामनो थाखायनो आङो बेफोरखौ स्टार्ट आप खालामनाय जादों आरो ना। ओमफ्राय दा कारेन्टलि आंनि प्रजेक्टआ जाहैबाय जापानिस कटारनिक्स क्वेल जि दङ। बे दाउदैनि थाखाय बिराद मोजां निउट्रिशियास बुस्थु। दा बेखौनो आङो खामानि मावगासिनो दङ। ओमफ्राय आङो जास्ट रेबिटनिबो खालामो, मिट रेबिटनि थाखाय बेफोरखौ जों स्टार्ट आप खालामगासिनो दं आरो ना दा। ओमफ्राय जोंनि इनकाम जेनेरेसन जेब्ला जों बुङो दा आं जि इनकाम जेनेरेट खालामगासिनो दं बियो आंनावहाय अराउन्ड 500टा क्वेल लेयार्स दङ दा। ओमफ्राय बे 500टा क्वेल लेयार्सनिफ्राय आं एनुवेलि आंनि टार्नअभारा अराउन्ड 3 लाखसो थाङो आरो ना। माने जेनेबा जोङो दाउदैनिखौल' हमनानै। ओमफ्राय जोंनिया बेदरनि जि जोङो माने जोंनाव इनकुबेटर एभ्रिथिं खालामजोबो, हेचिं। ओमफ्राय जोङो 1 day old चिक्सबो हरो। ओमफ्राय बिनि उनावहाय नोंनो मा देसनि बार्ड्सखौ नांगौ जों प्रभाइड खालामजोबो आरो। ओमफ्राय बेफोरखौ जुदि हमनानै लायोबा जोंना अनेक जायो। खिन्थु जोङो जुदि खालि दाउदैनिखौल' हमोबा अन एभारेज जोंनियाव जि न' नुदों दा बेयावबो 3000 केपासिटिनि आरो ना बे न'आ। ओमफ्राय बे जुदि 1000टा जुदि सोरबा सासेया दोननो हायोबानो बे 1000थायाव नोंना एनुवेलि रेभिनिउआ नोंना इनकाम खालि इनकामाल' आरो माने खरसा बाद होनानै 4,95,000 थाहैगोन आरो एनुवेलि। आच्छा, बेखौहाय नों बिदि मावनानै जे फायो बिनि इनकाम बेखौहाय नोङो सोरबा एडभाइस होनानै नोंखौ बेबायदि हेफाजाब खालामदोंबा नोङो सोरबा फोरोंदों नामा? एडभाइस होनायाथ' जोङो जास्ट माने जोंनि चिरांनिफ्राय KVKनिफ्राय जोङो हेल्प मोनदों। खिन्थु जों जेब्ला स्टार्ट आप खालामदोंमोन जों रावनिफ्रायबो हेल्प मोनाखैमोन बे समाव। ओमफ्राय बिनि उनावहाय जेब्ला जोङो बे स्ट्राक्चारफोरखौ बानायजोब्बाय बिनि उनावहाय जोंनि इन्ट्रेस्टखौ नुबाय अब्ला चिरां KVKनिफ्राय अट'मेटिकेलि गावसोरनो फैनानै जोंखौ बहुद हेल्प होफैदों आरो ना। ओमफ्राय मेन सासे जाय मानसिखौ आं थेंक इउ होननानै बुङोबा जोंनि
फादर आरो ना बियो बहुत हेल्प खालामदों आंखौहाय फाइनेन्शियली स्टार्टआप खालामनो थाखाय ओमफ्राय गुबुननि पेरेन्ट्सफोर बायदिबा बेबायदि हेल्प खालामाबाबो जानो हागौमोन आरो ना मानो होनोबा जोंनि ससाइटियाव प्रिडमिनेन्टलि मोनसे जोंनि पेरेन्ट्सफोरा सानो साख्रि मावनांगौ माबा मोनसे बिजनेसा मोनसे लाइभलिहुड नङा होननानै सानो आरो ना जोंनि पेरेन्ट्सफोरा दा बेफोरखौनो मोनसे रं एग्जाम्पल होनो रं प्रुफ खालामनो थाखाय जों माने बेफोर माबा सेटआपफोरखौ खालामनाय जादों आरो दा बेसेबां आवगायो जों बेखौनो नायनोसै आरो बेखौहाय थांनाय जानुवारिनिफ्राय स्टार्ट खालामदोंमोन 2018नि जानुवारिनिफ्राय ओमफ्राय 2018नि जानुवारिनिफ्राय ओमफ्राय बिनि सिगांहायबो आं माखासे बिदिनो फिदोंमोन गासै आं जेब्ला स्टार्टआप खालामदोंमोन आंनि न'नि मानसिफ्राबो माने बेफोरबायदि जालांगोन होननानै सानाखैबो जानो हागौ आरो ना आं 48टा बार्ड्सजों स्टार्ट खालामदोंमोन 48 स्टार्टिंआव 48टा ओमफ्राय लाकिलि लाइक 25टा बार्ड्सआ आंना फिमेल ओंखारदों ओमफ्राय बेनिफ्रायनो आङो माखासे दाउदै मोन्दों आरो ना ओमफ्राय बे दाउदै मोननायखौ नुनानै माने 25टा बार्ड्सआव आंनिया गैयाबाबो 20+ दाउदै फैयो आरो मोनना बे समावनो दा 20 एभ्रिडे जुदि 20+ दाउदै फैयोबा बेखौ नुनानै जोंनि पेरेन्ट्सफ्राबो एसे मोजां मोनबाय आरो ना ओमफ्राय इनभेस्टमेन्टफोरखौ खालामबाय ओमफ्राय जों इनकुबेटरनि प्रभिजनखौबो जों बेयावनो बानायबाय ओमफ्राय गोबां मानसिफोरानो जोंनिफ्राय लांफैयो चिक्सफोर लांफैयो ओमफ्राय बिसोरो बेदरनि थाखायबो लांफैयो ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन जायगानिफ्राय बेफारिफोरबो लाङो आसा नों जि मावगासिनो दङ बेनि बेलायावनो बेनो जाबाय ना बिनिफ्राय आरो गुबुन गुबुन जुनारफोर दाउफोर एरि फिसिनानै नोंनि बिजनेसखौ नों खालामनो सानदों ना बास बे दाउखौ फिसिनो सानदों एक्चुअलि आं साननाया जाहैबाय जों जेसेबांखि दा जुदि जों कमार्शियलि जुदि जों नायोबा दा ब्रयलार दाउफोराहाय एकदमबारे मार्केटखौ होल्ड खालामनानै दङ दा ब्रयलार दाउफोरनिफ्रायबो अनेक बुरजा माने स्पेसिस कमार्शियली भायेबल स्पेसिसफोर दङ आरो ना ओमफ्राय बे जाय बुस्थुफोरखौ जों कमार्शियली भायेबल खालामनो हागोन बेफोरबायदिखौनो आङो माने एसे एक्जटिक ब्रिड नायनानै आं बेफोरखौ स्टार्टआप खालामनो सानदों जेनेबा जों जापानिस क्वेल खालामबाय जा ओमफ्राय जों लकेल दाउनि थाखायबो खालामगासिनो दङ एफा एनै ओमफ्राय काराकनाथ ओमफ्राय बिनि उनाव टार्कि बेफोरखौबो खालामगोन आरो जोङो ओमफ्राय दा आं रेबिटनिबो एफा एनै खालामगासिनो दङ ओमफ्राय बे मिट पारपसनि थाखाय जोंनि जि लकेल रेबिट मोनो बे एसे गांजेबजेब जायो एसे वेटआ एसे खम ओमफ्राय जों कमार्शियली जुदि जों रेबिटखौ एसे माने बेदर हिसाबै जोङो जुदि मार्केटाव हगारनोबा जोंनो ब्रयलार ब्रिड नांगौ दा जोंनाव बेफोर एभेलेबल आरो आसा बेफोरबायदि मावनानै जोंनि ससाइटियाव जोंनि समाजाव जोंनि एरियाफ्राव माबा मोनसे बेखार जेंना सुस्रांनायनि लामाफोर दं आं सानो जेनेबा जोंनि ससाइटिया प्रिडमिनेन्टलि नन भेजिटेरियान ससाइटि ओमफ्राय बेदरा जाहैबाय जोंना फास्ट मुभिं कनज्युमार गुड्स FMCGआवनो गोग्लैयो दा नों आं खालामबाबो मोनसे आंनि जि मार्केट जि दा आं लकेलखौनो कभार खालामनो हाया आंनि लकेलखौनो हाया माने ओरैबायदि डिमान्ड जायो प्रडाक्ट्सफ्रा दा जुदि मोनसे गामियावहाय मोननै मोनथाम थायोबाबो जोङो बेखौ गिनो नाङा मानो होनोबा जोङो बेखौहाय जोङो मार्केटिंखौ बारायनानै जों दस्रा गुबुन गुबुन जायगायाव हरनो हायो जेनेबा कारेन्टलि आंबो जेब्ला आं स्टार्टआप खालामदोंमोन लकेलफ्रा बे दाउदैनि भेलुखौ मिथियामोन ओमफ्राय बे दाउदैनि भेलुखौ माने सिटिनि मानसिफ्राहाय बिसोरो बांसिन माबायो मा होनोमोनलाय निउट्रिसनाव भेलु होसिनो बिसोरो दा एसे एजुकेटेड मानसिफ्राबो बेयाव थायो नालाय ओमफ्राय दा जोङो बे समाव जोङो गुवाहाटीनि मार्केटखौ फकास खालामदोंमोन ओमफ्राय जों गुवाहाटीनि कुइक शपि होननाय मोनसे डिपार्टमेन्टेल स्ट'राव जों साप्लाइ खालामोमोन ओमफ्राय दाबो कारेन्टलि जोङो साप्लाइ खालामगासिनो दं बेबायदिनो आरो मार्केटिंआ ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन क'क्राझारावबो लाङो बेफारिफोर लाङो ओमफ्राय जोंना धालिगावआव लाङो बङाइगावआव लाङो बेबायदिनो आरो ओमफ्राय जुदि जोङो बहुत मानसिफोराबो जुदि खालामोबा बेखौ मार्केटिंनि थाखाय जोंना बांसिननिख्रुइ बांसिन इजिसिनसो जालांगोन नैबेयाव जि नुदों बेयो गेस सिस्टेम दा
नैबे केजाहाय गासिबो फोल्डिं सिस्टेम नों जाबाय साना नैबे केजा जोंना फोल्डिं सिस्टेम जोङो बेखौहाय जाबनानै थाखो थाखो जाबनानै मोनब्रैसिम जाबनानै दोननो हागोन जोङो बेवहाय नैबे मोननै केजा टेबल एगनि थाखाय जोंना नैबे टेबल एगनि थाखाय बेवहाय जोङो बे दावदैखौ जोङो माने माबा बाहायनो हानाय नङा माबा इनकुबेटराव सोनो थाखाय ओमफ्राय जोंना न'आवहाय मानसि सासेयाथ' थाखायो ओमफ्राय जों खनथामल' जों बेखौ नायनांगौ दाउखौ फुङाव मर्निं 6 o'clockआव जोङो आदार होनांगौ साननि 12 o'clockआव जोङो खनसे आदार होनांगौ ओमफ्राय मोनानि माने बेलासिनि 6 o'clockआव जोङो आदार होनांगौ आरोना ओमफ्राय जोङो बेखौनो उननियाव दैखौ नायनांगौ दैखौहाय दंबा होबाय माने गैयाबा होबाय ओमफ्राय दंबा दोनथ'बाय ओमफ्राय बिदिनो मेडिसिन्स जुदि जों बुंनानै थायोमोनबा जों एन्टिबाय'टिक्स बेफोरखौ जों बाहाया भेक्सिनेसनबो जों नांलायलाया कुवेलावहाय भेक्सिनबो होआ एन्टिबाय'टिक्सबो होआ ओमफ्राय जों दै आरो बिनो जाग्रा ओमफ्राय बिनि उनाव जों मिडल गेजेरावहाय जेब्ला माने जोंना केलसियामनि खमि जायो अब्ला जोङो माने केलसियामनि खमि जायैनि कारणे जोङो केलसियामफोर जेनेबा जोङो अमाफोरनो माने जोंनि मोसौफोरनो जि केलसियाम होयो बेखौनो जोङो दैजों लगायनानै होयो ओमफ्राय गेजेर बिदिनो माल्टिभिटामिन्सफोर थायो मिनारेल्सफोर थायो बेफोरखौ जोङो आदारजों मिलायनानै होयो सप्तायाव खनफानो माल्टिभिटामिन ओमफ्राय सप्तायाव खनफा केलसियाम दावदै ना औ बे नैबे स्लेन्टिं ओरै केजा जाहैबाय जोंना हौरैहाय उनजों 3 inch गोजौ ओमफ्राय 3 inch गाहाय ओमफ्राय बे गाहायखायनो बिसोरनि दावदैया जेब्ला दैयो नैबे खनाजोंहाय थाफैजोबो आरोना ओमफ्राय जों जेब्ला दावदै कालेक्ट खालामगोन जों बेयावल' कालेक्ट खालामनानै जोंना खस्थ' जायो ओमफ्रायहाय जों नायोबा नैबे बिसोरो जों जानायखौबो सिङाव होनो नाङा जों बाहेरायाव होनांगौ बेयो जोंना माबा टार्कि रयेल टार्कि होनना बुङो जिखौ बेखौ जुदि देरोबा बिसोरो अराउन्ड 12 kgs जायो ओमफ्राय फिमेला देरोबा अराउन्ड 9 kgs 8 to 9 kgs बिदि जायो आरो ओमफ्राय बिसोरनिया बेनो मोजां कि बिसोरो माने गांसो जायो आरोना माने दानाखौबो जायो प्लास गांसोखौबो जायो ओमफ्राय जुदि नोङो फ्री रेन्जआव हगारोबा बिसोर 70% खौनो गांसोखौनो जायो ओमफ्राय 30% बिसोरनो दाना जायो किन्तु नोंना ग्रेजिं फिल्ड जुदि गैयाबा बिसोरो दानाखौ जुदि जायोबा नोंना कमार्शियेलि नों प्रफिटेबल जानाय नङा दा ओंखायनो जोङो बेखौहाय फ्री रेन्जआव फिबा प्रफिटेबल जायो सानबेसे जाखो बेनि सोमोन्दै एसे बुंदो बियो जोंना सप्तासे जाबाय 7 days old बियो ओमफ्राय जों बेखौ ब्रुडिं खालामगासिनो दं बेवहाय माने जोङो टेम्पारेचारखौ दोननांगौ 30+ दोनबा जों मोजां ओमफ्राय जों 28 डिग्री सेलसियासनिफ्राय गाहायाव थांहोआबा मोजां ओमफ्राय मेक्सिमाम जुदि जों लायोबा 34 डिग्री सेलसियास 34 डिग्री ओमफ्राय गाहायाव 28 गाहायाव 28 बियो ग्र'इं स्टेजाव दं दा ओमफ्राय बेखौहाय बेदरनि थाखायनो सेल खालामनो हाबाय जों अराउन्ड 30+ जाबानो जोङो सेल खालामनो हायो ओमफ्राय बिनि उनाव बिसोरो 45 daysसो थांबानो दावदैखौ दैनाय स्टार्ट खालामो आसा गाहायाव ओरै थांलायबाय ओमफ्राय आरो 1.5 घन्टानि उनाव हरै गोजौजों थांलायगोन बियो बेबायदि अट'मेटिक खालामजोबो मेसिनखौहाय ओमफ्राय जोङो बेखौहाय 100% सियरिटि होनो हाया ओंखायनो जोङो बेवहाय जोंनि मेनुवेल बेखौहाय जों बेयाव बहायदों ओमफ्राय मेन टेम्पारेचारखौ जों बेयाव जि नुनो मोन्दों बियो जोंना माने मिट पारपसनि थाखाय जों प्रिपेयार खालामनाय मोनसे रेबिट ओमफ्राय बेयावहाय जोंना निउजिलेन्ड वाइट दङ ओमफ्राय ग्रे जायेन्ट बेफोरबायदि ब्रिडफ्रा दङ ओमफ्राय बेखौहाय जोङो माबा केबिकेनि अननायजों जोंनि चिरांनि केबिकेनि अननायजों जों मोननो हादों बेखौहाय बिसोरो जों शिलंनिफ्राय लाबोदों बेखौहाय ओमफ्राय दा
जोंना बेनो कि जोङो रेबिट मिटखौबो जों मार्केटावहाय हगारनो हागोन जों आसाजोंहाय बेखौ जों बानायनाय जादों दा मार्केटा बेसेबां थाङो जों उनावहाय नायनोसै आं जोंनि युथ्सफोरखौहाय बेखौनो मेसेज होनो सानोदि माने जोङो जोंनि जायगायावनो इनकाम जेनेरेशनखौ जों क्रिएट खालामनो हायो विदाउट एनि प्रब्लेम जुदि जोंनिनो थानाय बुस्थुफोरखौ जोङो मोजां इउटिलाइज खालामनो रोङोबा जोङो गुबुन जायगायाव थांलायलायनाङा दा बेखौनो आं बुंनो सानो ओमफ्राय आंनि थांखिया बेनोदि आं माने मोनसे FMCG सेक्टराव ओंखारनो लुबैदों जों जास्ट कारेन्टलि मोनसेल' प्रडाक्ट दङ जोंनाव जेनेबा FMCG सेक्टरनिया जेनेबा जापानिस quail eggs दा बेनि थ्रुयैनो जोङो गुबुन गुबुन प्रडाक्ट्सफोर इन्ट्रडिउस खालामगोन इन फिउचार ओमफ्राय जोंनियावहाय मोनसे फेसबुक ओमफ्राय इन्स्टाग्रामाव पेज दङ ब्रकवेलनि नामाव BROQUAIL अन्नानै नोंथांमोना लाइक खालामनानै होबानो आच्छा नोंथाङा बे मेसेजखौ मानसिफ्रा मोननायसै मोजां मोननायसै नायनानैहाय दा बिसोरो जुदि गोसोआव इन्टारेस्ट मोननानै आंबो बेबायदि मावना जानोसै माने नोंनाव कन्टेक्ट खालामोब्ला बिनि सोमोन्दै नोङो बिसोरखौ माखासे एडभाइस होनो फोरोंनो हेल्प खालामनो हागोन ना हाया आंनिफ्रायबा आं 24 आवार्स रेडि जोंनि युथ्सफोरखौ हेल्प खालामनो थाखाय आरोना ओमफ्राय बहुत मानसिफोर फैयो गोबां मानसिफोर फैयो नायफैयो ओमफ्राय इन्सपायार जानानै थाङो खिन्थु न'आव थांबा डिसकारेज जायो बेफोरनि थाखाय सिन्था खालामनो नाङा वी आर अलवेज देयर जों हेल्प खालामबाय थागोन बेनोसै जुदि जोङो बेखौनो सोलोंनो हायोदि जोंबो ओरैनो थालाबासिनो आरो गुबुन गुबुन जायगाफ्राव थांनानै मालायनि आथिङाव एबा मालायनि आन्दाराव थानानै जोङो खस्थ' खामानि मावालाबासिनो जोङो गावबा गाव न'आव थानानैनो जोङो बेफोरबायदि बिजनेस बेफोरबायदि फार्मखौ खुलिनानै जोङो गावनि थांनानै थानायनि राहा लामाखौ जों दिहुननो हायो जों दा बेखौनो मिथिनो मोनबाय नोंथाङाबो बेबायदिनो बे बिजनेसखौ मावनो थाखाय गोसो जादोंब्ला नोंथाङाबो कन्टेक्ट खालामनो हागोन कन्टेक्ट नम्बरखौ डिसक्रिपसनाव होनाय जागोन आरो नोंथाङा बे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालामनो हागोन लाइक खालामनो हागोन आरो शेयारबो खालामनो हागोन बक्सआव कमेन्ट होनो हागोन एसेनोसै